Boram Gnang MDC Macang Deputy Tripura no Jorana Yafarjaku Kok Kisanarukna Bagi Bini topic Nkha Young elected representatives and their responsibilities towards people. Jotono Sarikaham Belaka Hambai Pula Chini Bubagrano Hambai Chini Party President BK Rangkhol Hambai Chini LOP Onimes de Borma Te Hambai Chini YTF ni President Runiel de Borma Te Joto MLS MDC Te Chini EMs Rogno Paiplaya Hambaya Paro Te Hambaya Paro Chini Oro Paimanjajak Joto Warrior Rogno Belaka Hambai Tini ani topik Nkha Young elected representative and responsibility Tinio Masanai Young elected representative ni bahai samung tai bini responsibility tamo Tinio angbo kaisa young no representative ebong elected member TTADC ni MDC o hisabe ani struggle no ani history nang mas hasinai jepru puila ang MDC ungna sekang chini bubagra chini mayaganang bubagra ani nugo phayo apru congress tongpru tinio ani bubagra kaisa kokno sawo je puila jati ulo party Puila jati ulo party hamabaino bubagra ana ringo faidi जों दफानि बागै सामुं तांना नांनाय आबोनि बागै आना रोंमाबायनो आं तिनि बुबाग्रानि लगे फायो आबोनि परे जों जतबो एनजिओ खलायलेखा चिनि तिप्रासानि जों साइमानो चिनि तिप्रासाराव गोबांमा गोरै जागा दंगो अ जागागो निजेनि पार्सोनेल रां रगै बुबाग्रानि हेल्प नि बिसिंतै जों गोबांमा सामुं तांखा माइरं बाखा नुक गोरै रंनो नुक ताङै रखा अमा हाइकेनो चिनि स्ट्रागल दङ आबोनि परे इलेक्शन ओंखा बुबाग्रानो चंखा आनो बोसारमानि परे जिति फाइमानि परेबो जों साइमानो चिनि ताबुगो मानथाय जे तंमानि जों ताबुगो मायाखो आबुंखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों एनजिओ नि सिमि सामुं ताइ फाइमानि त्रिपुरा मथागा हामानि परे चिनि काइसानो डिमान्ड तंमानि अ डिमान्ड ओंखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड अ ग्रेटर त्रिपुरालेण्ड माया साक चिनि चबा चलिनाय चिनि चबा मा खलायनाय चिनि दफानो जों बुसकाङा तलांनानि बागै जों यूनिटी मा तंनाय तिनियो बेलायखनो दुख नांगौ आनि कन्स्टिट्युएन्सियाव आं नायखाय चिनि एरियागो जे तंनाय चिनि त्रिपुरा सारक तंनाय गोबां मा जागागो ताबोबो दै गोरै स्कुल नोक तंमानि स्कुल नोगो टीचर गोरै स्कुल नोक गोबाय अबनो सोनामनानि बागै तिनियो स्टेट गभर्नमेन्ट जोंनो रां रहजागिया इभेन नरक नुगै मानका चिनि एडीसी एरियागो जे टीचर तंनाय जे कर्मचारी तंनाय बरकनो बेतन पर्यन्त रैया खलाय तनमानि अबनि बागै जों ताबुक चिनि मानथायनो साननानि बागै आबनि बागैनो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नांगौ ताखुकते बुखुग्र अ ग्रेटर त्रिपुरालेण्ड मायासो अ ग्रेटर त्रिपुरालेण्डनि चबा खलायनानि बागै जों जत थानसा हिनि सामाबाय उंया थानसानि सामुं मा फुनुंनाय अब नों आं जदि थानसा खलायै चिनि चबा जदि क्राक लेखाय चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड केबो कासुक माया ताखुकते बुखुग्र तिनि मा सावो तिनि आं दुखु नांगौ जेफ्रुगो आनि एरियागो थाङो तिनियो मा सानाय बिलुनिया हाई एरियागो आनि जागा क्लाय दङो अ जागा थांमानि प्रथम जखन फिल खलायनि थाङो अ जागागो आं नुखा चिनि त्रिपुरासानि एरियानि चिनि त्रिपुरासानि नुगो आसुगै
buini dopa khat sakawa achugo chuak nungi tongo sungno sawo norok oroni thangdi norok jodi oroni thangyangkai sung sarigo busangnai chini hago tongoi sung sason khlaijago buini dopa bai takhuktai bukhugrok belai khem mokoli mukti klayo aboni bagino sung Greater Tripura Land nango chini Greater Tripura Land maya sak sung chini ha chini dofani bagai sung thironi nangnai chini bubagra sawo thironi nangya thansa tongkhai chini jati dofa mothang jagnai ang sawo sungbo nangkha hangkai thipona roimano কিন্তু চিনি দফানো পইলা মথাংনি নাংনাই চিনি গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড ন जों অচবানা जों সাকসেস খালাই ফুনুংনাই তাকুকতাই বুকুর চিনিও বেলাইকা হামবাই চিনি এমএলএস রক যেভাবে বিধানসভাগ থাঙै তিনিও চিনি গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ডনি কক সামানি অবহাই সারা ত্রিপুরা রাজ্যগ ফার্স্ট টাইম जों नुगो যে এমএলএস রক চিনি দফানি বাগै সামুং তাङै दङ অববাইनो जों प्राउड मावनाय ताकुकताय बुकुर আবনি বাগै চিনি বখাগো বেলাইখা টংথক ফাयो চিনি বখাগো এনার্জেটিক ফাयो বরক হাই বরক টংম বাগैनो जों वानसगो जे 13 जन एमएलए टंगनाय अब जों गुबै गुबैनो एमएलए हनि चंगै मानखा हनि खाख्लायो अब सिमिया तिनियो चिनि एमडीसी जारा टंगनाय चिनि ईएम जारा टंगनाय जोंबो माहायकेनो सामुं ताङै फार्स्ट अधिवेशनो जों ग्रेटार त्रिपुरा ल्यान्ड रेजुलेशन पास खालाय रहरो ताकुकताय बुकुग्र आबनि बागैनो चिनि सीएम तै चिनि महाराष्ट्र जों बेलायखेनो खातंग थगो चिनि महाराष्ट्रनि नेतृत्वे जों जे ग्रेटार त्रिपुरा ल्यान्ड रेजुलेशन पास खालायमानि अब चिनि बागै बेलायखे काहाम एबं आं वानसुगो जों जदि थानसा जदि तङै मानखा हंखाय चिनि बुबाग्रानि बिसिंतैनो जों वाइसा चिनि ग्रेटार त्रिपुरा ल्यान्ड सोनामै फुनुंमानाय ताकुकताय बुकुर आबनि बागै जों इउनिटि मा तंनाय आबनि बागै जों थानसा मा तंनाय अ थानसानो सोबायनानि बागै गोबां मा बरक जोंनो तिनि बिभ्रान्त खालायनि नायनाय अ थानसानो सोबायनानि बागै जोंनो বিভিন্ন রকম প্রলোভন ফুরুংनि नायनाय ताकुकताय बुकुरक अबबाय जों कुनो दिन पाइजांनाय बरगिया ताकुकताय बुकुरक चिनि हा चिनि शासन যতদিন खालायमाया ততদিন পর্যন্ত जों बुबाग्रानि लगे तंनाय आं नरंनो कग्रगो नरकबो बुबाग्रानि लगे मा तंनाय ताकुकताय बुकुरक अबहायके जों सोमाय मा तांनाय तिनियो मा सावो तिनियो चिनि दफानि बागै गोबां मा बरक तिनि हामिया साया खालायनानि बागै चिनि दफानो एरें खालायनानि बागै गोबां मा बरक चाइतो गइतंगो अबबाय सिमिया चिनि हा चिनि आफा चिनि आमा जे जोंनो हा रय गलांमानि अ हा चिनि हा अ हानो जों केबनि थानि याफारि रय मांगलाक चिनि हा चिनि शासन खालायासाक जों बुबाग्रानि लगे तंनाय चिनि बुबाग्रासे जोंनो अ हा चिनि हानो सोनामै गलांनाय होननानै आंनि बिसास दङ ताकुकताय बुकुर तिनियो बेलायखेनो जों तंथंनानि जरा जे फार्स्ट टाइम चिनि अ त्रिपुरा राज्यगो जों 13 जन एमएलए लागै अपोजिशन लिडार हिसाबै जों सामुं ताङै मानो एबं चिनि अ त्रिपुरा राज्यगो चिनि एडीसी चिनि यागो दङ आबनि बागै जतटुक जों सामुं खालायमान जों नरंनि बागै खालायनाय एकजन लिडार यां लिडार हिसाबै नरंनो आं सानाय इलेक्टेड आनि जे टपिक दंमानि अ टपिक ओंखा जे यां लिडार जे इलेक्टेड बट बिनि जे सामुं अब बिनि तामो आनि सामुं एबं जारा यां लिडार तंनाय बरंनि सामुंखा चिनि दफानि बररक चिनि जे यां जेनारेशन तंनाय चिनि यां जेनारेशन तामुनाय चिनि हा चिनि शासन जों नायो नाबले चिनि जारा यां जेनारेशन तंनाय अ चिनि हा चिनि शासन खालायासाक जों जे इलेक्टेड मेम्बार तंनाय जों जतबो थानसा मा तंनाय जों थानसा खालायै चिनि ग्रेटार त्रिपुरा ल्यान्ड जों सोनामलायनाय ताकुकताय बुकुर आबनि बागै चिनि जों जतबो जों थानसा जों इउनिटि मा तंनाय जों जतदिन थानसा दं ततदिन जोंनो केबो सोबायमाया जतदिन जों थानसा खालाय फुनुंमान केबो जोंनो उखलुगो कसमया आबनि बागै जों ताबुक थानसा खालाय तंमानि बिसिंतैनो चिनि हा चिनि शासन जों मानिनाय दङ ताकुकताय बुकुर अ चिनि हा चिनि शासन सोनामनानि बागै ग्रेटार त्रिपुरा ल्यान्ड हायाखाबो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रयासाक जों बुबाग्रानि लगे तंनाय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रयासाक जों बुबाग्रानि अचबागा तंनाय जों जतबो पाल खालायै थानसानि बात्ता जों मारनाय तिनियो
BJP যত সাথং सबका साथ सबका विकास पना साथं जों नुखा चिनि एडिसियो चिनि पूर्व वक्ता गोबां मा सायख्लांहा जे चिनि ताबक जे बाजेट दंमानि सबका साथ सबका विकास होनमानि चिनि एडिसि एरिया एलाकागो only 2% जोंनो रजागो डेभलपमेन्ट फान्ड अबदे सबका साथ सबका विकास अबनि बागै जों आन्दोलन मा खालायनाय दिनियो चिनि आमानि कक बरक जे सानाय जों सायो जे चिनि रोमान स्क्रिप्ट नांगौ जों रोमान स्क्रिप्ट बाय सुइखांखाय चिनि कक थाइनो जों सुइमानो गाहाम खालाय जों परिमानो अबनोसे चिनि कक थाइनोसे डिसाइड खालायनाय बुइनि दफा दे जोंनो डिसाइड खालायनाय अबनि बागै जों आन्दोलन खालायमानि चिनि TISF जेबाबे आन्दोलन खालायमानि बिसिंतै बरंनो जेबाबे अत्याचार खालायमानि चिनि हागो तङै जों अत्याचार खालायजागो ताखुकताय बुखुग्रक चिनि बखागो मुक्ति खालायो अबनि बागैनो जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नांगौ ताखुकताय बुखुग्रक ग्रेटर त्रिपुरा लेन्ड माया साक चिनि चबा चलिनाय चिनि फाननाय चिनि थैरनाय तफनो चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों सनामै फुनुंनाय आसंनो कग्रनाय ताखुकताय बुखुग्रक ताय बलाय कक सागलाक जतनो हामबाय जतनो खुलुमका चिनि बुबाग्रा आयोग लक्थं चिनि त्रिपुरा मथा आयोग लक्थं चिनि दफा दाक्तिनो मथां जाथों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जतनो मानथों हने जतनो खुलुमबायका हामबाय ते खुलुमबायका